फेसबुकावहाय मोनसे ओरैबायदि पस्ट मोनदों आङो उन्दै उन्दै हिन्जावसाफोर जानो हागौ बिसोरो लोंदोंबो नाथाय गावबा गावनि महरखौ गावबा गावनि आखलखौहाय बिदि ससियेल मिडियायावहाय हगारा दाला बाट सोबखांनांगौ हौवाफ्रा आंखौ रावबो गोसोथोआ बेनि अनगा बिदिखौ दोननांगौ फरायनायावहाय गोसो होनांगौ बिदि बुङोब्ला बाट बेनो मा आंनि बुंनांगौआ सोबखावनांगौ हौवाफ्रा आंखौ रावबो गोसोथोआ बिदिखौ दोनथ'नानै बिदिखौ दोननानै फरायनायाव गोसो हो आं बेखौ हास्थायो मोजांखौ बयबो लुबैयो दा नोंसोर भिडिअ खालामलायबाय हगारबाय दा माखासे मानसिफ्रा बाहाय कमेन्ट होगोन गाज्रि गाज्रि सोदोब बाहायगोन फरायनायजों लोगोसे खुसिबो थानांगौ आरो बयजोंबो एन्टारटेनमेन्ट थानांगौ आरो बयजोंबो जंखायनांगौ एदावलायनांगौ बास बेनो आरोखि ना नाथाय फरायनायाव एसे गोसो होदे आंनि जेसेबांखिनि फंबाय बिनानाव जेसेबांखिनि दङ फरायनायाव गोसो होदे जेसेबां फरायगोन एसेबांनो नोंनि थाखाय जेसेबां फरायगोन एसेबां नोंनि थाखाय मोजां साख्रिया हारसिङैनो बिरबोखायो नों मोजां फरायबानो बेनोसै दे सोबखावनांगौ हौवाफ्रा आंखौ रावबो गोसोथोआ